खुलुमनाय थाबाय गासैबो खोनासंग्रा बिथांमोननिसिम। दिनै गुवाहाटि नोगोरमानि PWD कन्भेन्सन ट्रेनिं सेन्टार लास्ट गेट दिसपुराव जोंनि बड' पिपुल्स पार्टी सेन्ट्रेल कमिटिनि आरो इउनाइटेड बर' पिपुल्स पार्टीनि गेजेराव मोनसे जइन्ट एक्जिकिउटिभ मिटिं जायो। बे मिटिङाव जोङो गोबां बाथ्रा जोंनि इसुसफोरखौ सावरायनाय जायो। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इसुस आरो माखासे BTCनि बायजोआव थानाय जोंनि बर' रायजो राजाफोरनि माखासे जेंना जेथोनि सायाव सावरायो। लोगोसे जोङो फैगौ बे बड' पिपुल्स पार्टीया मा रोखोमै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थियाव बोरै बाहागो लागोन आरो माबोरै जोङो खामानि मावलांगोन बेनि सायाव जोङो सावरायनाय जायो। आरो जोंनि बड' पिपुल्स पार्टीनि सेन्ट्रेल कमिटिनि मोनसे कनफारेन्स जागोन, बेखौ धेमाजियाव खुंनाय जागोन। आरो इउनाइटेड बर' पिपुल्स फेडारेसननि सेन्ट्रेल कनफारेन्स जागोन, बेबो गलाघाट जिल्लायाव जागोन। बेफोरखौ थिरांथा लानाय जायो आरो थाबैनो जोङो रिसेपसन कमिटि दागोन। बेखौ लानानै दिनै बेजों लोगोसे गोबां जोंनि इसुसफोरखौ सावरायो। जिल्ला कमिटि जोङो दाफुंजोब्बाय। जोङो 20 जिल्ला बड' पिपुल्स पार्टी जोङो दाबाय। पेरेन्ट वमेन इयुथ जोङो दाजोब्बाय। बिनि उनाव जों माखासे साब कमिटिबो दानो दङ, दालाइ आफादबो दानो दङ। बेनो जाहैबाय ब्लक कमिटि दानांगौ जोङो, कनस्टिटुयेन्सि कमिटि दं, प्राइमारि कमिटि दं आरो बुथ कमिटि दं। बेखौ जोङो ग्रेजुवेलि जोङो दानायनि थाखाय दिनै मेलनि गेजेरजों डिसिसन लादों आरो बिथोन होनाय जादों। बेखौ जानुवारि 20 अक्ट'नि सिगां जोङो बे दालाइ आफादफोरखौ दाफुंनो थाखाय बिथोन होनाय जादों। एसेनोसै। आरो लोगोसे जोंनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांजों जों मोनसे BPPनि आरो UBPFनि जोङो BPPनि गेजेराव मोनसे सावरायनायनि हाबाफारि लादों। बेखौबो सावरायनानै थिग खालामनाय जादों आरो जोङो बै सावरायनायावबो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय आफादगिरि नेहाथारि, सेन्ट्रेल कमिटिनि गासैबो दैदेनगिरि, UBPF आरो BPPनि गासै दैदेनगिरिया थागोन। बेखौ लानानै जोङो सावरायनाय जायो। गोजोन्थों।